सिगाङावनो आं आफा इसोरखौ बे मोजां समनि थाखाय हामबाय होनो बे समाव गुसुं मोनसे टेस्टिमनिखौ लानानै आं नोंथांमोनखौ थुलुंगानो लुबैदों। बेनि सिगां गुसुङै इसोरनि रावखौ फरायगोन। गितफोरनि 34 नम्बर 7 सारियाव बेबादि लिरनाय दं जिसुनि मुङै। फोरबोखौ गिग्राफोरनि सारिगिदिं बिनि आरफा बादा लुयो आरो बियो बिसोरखौ बासायो। इसोरा बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। आङो जे जायगायाव इसोरखौ खुलुमगासिनो दङ बे फेल'शिपखौ थांनाय 2011 मायथाइयाव जनाय एरियानि गेजेरजों लुजानाय जादोंमोन आरो दिनैसिम जोङो बेयावनो इसोरखौ खुलुमगासिनो दङ। आरो बै समाव बे गिर्जाखौ हाग्रा सेराव लुनाय जादोंमोन आरो माखासे बोसोरफोरनि उनाव गोरलै मोनसे गुलाय गुजाय बे गिर्जायाव फैदोंमोन। बे गुलाय गुजायखौ लानानै आङो सिन्था खालामदों आरो इसोरनियाव प्रार्थना खालामदोंमोन। आरो जेब्ला इसोरनियाव प्रार्थना खालामदों अब्ला इसोरा आंजों रायज्लायदोंमोन आरो बियो दिनै आंखौ बुंदोंमोन, नोङो गिर्जायाव थांनानै फास्टिं थानायनि गेजेरजों बे गुलाय गुजायनि थाखाय प्रार्थना खालामनो नांगौ। बे इसोरनि रावखौ खोनानायनि उनाव आङो गिनाय मोनदों, खारन हारसिङै थांनो थाखाय एसे उसुबिदा। खेबनैसो आङो गिर्जायाव थांबाय थानाय समावनो साननि समाव आङो दाखाथिफोरजों लाखिजादों। मोनसे समाव 2थासो दिनाव बेलासि समाव आङो सुनिल सेत्री होननाय फंबायजों जेब्ला थाबायलांबाय थादों, साबा दाखाथिफ्रा जोंखौ लाखिनानै आंनि मानि पासाव थानाय गासैबो फैसाखौ लानानै थांदों। दा बिनिखायनो आङो सिन्था जादों, थेवबो आङो दे प्रभु थाहैगोन, आं प्रार्थना खालामगोन। आङो बेबायदि थाम थिम खालामनानै बेलासि समाव आङो मादैनिफ्राय गिर्जानि साबिखौ सुकिदार मादैनिफ्राय गिर्जानि साबिखौ आं लायासै आरो हरनि 10थासो समाव आङो थाम थिम जानानै थांनायनि सिगां रुद्राय दिदिखौ बुंदों, दिदि आङो गिर्जायाव फास्टिं थानानै प्रार्थना खालामनो थाखाय आङो थांनोसै। बेनिखायनो बे गोलाव हाग्रामानि लामाखौ बारलांनो थाखाय हेफाजाब मोननाय बादि नों अन्नानै आंनि थाखाय प्रार्थना खालामनानै होदो। बे समाव दिदिया आंखौ बुंदोंमोन, दिनै 31 तारिख बे डिसेम्बराव मानसिफ्रा लोंग्लुं जाग्लुं लामाफ्राव थानानै गोजाम बोसोरखौ बिदाय होगोन, गोदान बोसोरखौ नाजावगोन। बिनिखायनो नोङो थैगोन, नोङो सुइसाइड खालामनाय बायदि जागोन, नोङो थांनो नाङा फंबाय होननानै बियो आंखौ रायथादोंमोन। अब्लाबो आङो दिदिखौ बुंदोंमोन, नङा दिदि, आङो थांनो थाखाय नांथारगौ। बेबायदि बुंनानै आं एंब्रा-ब्रायै आङो थाङासै। आरो जेब्ला हाग्रानि रुगुंखौ आङो मोनहैयो बे समाव हरखाब गोजौ गिदिर गुफुर सासे मानसिखौ आङो नुदों आरो बिनि महरा खर'निफ्राय लाना आथिंसिम गुफुरमोन आरो खर'निफ्राय लानानै आथिंसिम बेबायदि जोंनायमोन आरो बिनि जोंनायजोंनो गथै लामाया स्रां जादोंमोन। आरो बै हराव इसोरनि उपस्थितिया आंजों लोगोसे दङखाय बे इसोरनि आरफोरखौ आं नुदोंब्लाबो आंनि गिनाय एसेबो आंहा जायाखैमोन। बेनिफ्राय आङो बिनि स्रांजोंनो बिनि आगानै आगानथाम सिगां सिगां थाबायलांनानै बे हाग्रामा बारिनि लामाखौ आङो बारदों। बिनि उनाव लामाया दोंनै जादों, दोंसे आयारबेन केम्प बेजों थाङो आरो दोंसे जोंनि गिर्जाजों थाङो आरो बे दोंनै लामायाव कास्तुरबा स्कुलबो दङ, लोगोसे बेयाव न'बो दङ आरो बेनि उनाव जोंनि गिर्जा। बिनि उनाव आंहा गिनो गोनां गैलियाखाय आङो बे इसोरनि आरफोरखौ धन्यबाद होनो थाखाय जेब्ला उनजों गिदिंनानै नायदों अब्ला आं उनाव गिदिंनाय लोगो लोगो बे आरफआ आंखौ नागारनानै थांबायमोन। बिनि उनाव आं बेखौ नागिरनानै मोनफिनबावाखैसै। बिनि उनाव आङो दिनै इसोरनि गिदिर बे रैखाथि होनायखौ मोननानै इसोरनि आरफोरखौ आं मेगनजों मेगन आं नुनो मोननानै इसोरनि आरफोरजों गोलाव आं
दिनै थाबायफानो मोननानै आङो दिनै गिनाय मोनदों, आङो दिनै रंजानायबो मोनदों, आरो आङो दिनै गथै आंनि मोदोमा इसोरनि गोजोननायजों सुफुंजादों आरो इसोरनि उपस्थितिया बै हराव दङमोन। आरो बिनि उनाव गेदेर गोजोननाय रंजानायखौ लानानै आं गिर्जायाव फैदोंमोन। आरो गिर्जायाव जेब्ला प्रार्थना खालामदों, गिर्जा गुदियाव जोंहा सासे सार दङ। बिनि मेदामा सोर जाखो होननानै हरनि समाव जेब्ला नायनो फैदों, अब्ला आं बुंदों, मेदाम बियो आंसो। बिनि उनाव बे हराव जिसु ख्रिस्ट'आ सिमांनि गेजेरजों आंजों रायज्लायदोंमोन। आरो बिनि उनाव अखानाय फुङाव रावबो मिथिया जासे आङो आंनि रुमाव थांफिनदोंमोन। दिनैसिमबो गोबां मानसिफ्रा, जोंनि फेल'शिपनि मानसिफ्रा मिथिया, नाथाय इसोरा बेखौ मिथिगौ। आरो अखानाय गोदान बोसोराव गुलाय गुजाय जानाय गासैबो दिनै आखाइ हमलायनानै जोङो गोरोबलायदोंमोन आरो गासैबो समाधानखौ इसोरा खालामनानै होदोंमोन। बिनिखायनो आं बे इसोरनि रावनि गेजेरजों नोंथांमोनखौ थुलुंगानो लुबैदों। दिनै आंनि फंबाय आरो बिनानावफोर, इसोरा जे खामानिखौ नागारजानो थाखाय लुबैदों, नोङो इसोरनिफ्राय अननायखौ मोननो लुबैदोंब्ला, इसोरनि उपस्थितिखौ नुनो लुबैदोंब्ला नोङो बेखौ नागारनो नांगौ। सोरखौबा ड्राग्स जानायखौ नागारनो थाखाय, सोरखौबा जौ लोंनायखौ नागारनो थाखाय, सोरखौबा गाज्रि रायलायनाय, गाज्रि नायनाय, गाज्रि लोगोखौ नागारनो थाखाय बे इसोरा, बे गोथार जिउआ नोंखौ थोननो हागौ। नाथाय नोङो बेखौ इसोरनि फिसाजो जों जानायलाय जों बेखौ मानिनो नांगौ। जेखियानो जाया मानो, इसोरा जेखौ मावजानो थाखाय नोंनो बिथोन होबाय, जेखौ मावजानो थाखाय लुबैदों, नोङो बेखौ मावोब्ला नों इसोरनि गेदेर उपस्थितिखौ नोङो मोनगोन आरो इसोरनि गेदेर मिराकलखौ नोङो नोंनि मेगनजों नुगोन। बिनिखायनो डेभिडना बुंदों, इसोरखौ गिग्राफोरनि सोरगिदिं बिनि आलफाबादा लुयो, बियो बिसोरखौ बासायो। दिनै फै, जोंनि गोथों नोजोरखौ जों बिफाइसोरनियाव दोननानै, जिसु ख्रिस्ट'नियाव दोननानै जोङो जिउ खुंनि। बियो नोंखौ अभाबनि समाव, समस्यानि समाव बियो नोंखौ रैखाथि होगोन। बे गुसुं टेस्टिमनि खोनासंग्रा साफ्रोमबोनि सायाव इसोरा बोर आरो आशीर्बादखौ लाबोथों, जिसुनि मुङै आमेन।